हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। सलायगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोराव नायनानै एसेबाबो हमनो हाखादों जानांगौ दे। स' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। स' ओमफ्राय लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गोदानै मोनसे बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे बर' सावथुननि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलाङोब्लानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर बिथां प्रबिन मैथा बर'नि स्ट'रि स्क्रिप्ट डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुन। स' जाय सावथुननि मुङानो जादों मिस्टार ग्रेजुएट। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि ट्रेलार भिडिअखौथ' आगोलाव गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन। ओमफ्राय लोगोफोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनावनो जौगाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। बिरफुं महिलारि, मनिषा, कमलेश्वर, प्रबिन मैथा बर', देगार सिं आरो कामिनी राकेश आरो लोगोसे गोबांथार बर'नि फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामनाय नुनो मोन्दों लोगोफोर। थ' लोगोफोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनखौथ' पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 7सिम अलरेडि रिलिज खालामनानै होखाबाय आरो नोंथांमोना गोबाङानो रिलिज खालामनायाव बेखौ पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 7सिम अलरेडि नायखाबाय आरो नुखाबाय जानांगौ। थ' लोगोफोर आरो नोंथांमोना बेनि पार्ट 8खौ दायो जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जाबाय थादों। गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै। थ' लोगोफोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 8खौ माब्ला रिलिज खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय स्किप खालामाजासे जोबजासे नायलां लोगोफोर। अब्लासो नोंथांमोना बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 8खौ माब्ला रिलिज खालामगोन बेखौ मिथिनो मोनगोन लोगोफोर। थ' लोगोफोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनखौ मिथिनो मोननाय बादिब्ला बे बर' सावथुना जोबसिगोन दे लोगोफोर। बे बर' सावथुना पार्ट 8आवनो बे पार्ट 8आनो लास्ट पार्ट जासिगोन दे लोगोफोर। थामहिनबा बे पार्ट 8आनो थुंगेसिगोन। थ' लोगोफोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 8खौ मिथिनो मोननाय बादिब्ला 27 बा 28 मार्च खालिनो रिलिज खालामनानै होसिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों लोगोफोर। जुदि नोंथांमोना नायनो एक्साइटेडब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। स' लोगोफोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि बे पार्ट 8आनो लास्ट पार्ट जासिगोन। नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेडब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो आरो नायनो थाखाय बे साननैसोखौ एसे नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर। जेब्ला रिलिज खालामो अब्ला नोंथांमोना थाबैनो नुनो मोनसिगोन लोगोफोर। रिंसार ब्रह्म चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोना नुनो मोनसिगोन लोगोफोर। स' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां आपकामिं मुभि मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ आंनि बे चेनेलनि गेजेरजों मोनथिनो मोनबाय थायो। स' थेंक इउ फर वाचिं।